जों गभर्नर बाय मालायना थांखा नरम पुलियान सिमिन सायखनासिनो जों गभर्नर बाय अपॉइंटमेंट करे कारण जों 24 तारिखआव अपॉइंटमेंट नायखा फियाबा गभर्नर ने और जोंनो अपॉइंटमेंट निलिया 24 तारिखआव बंने बरक जोंनो अपॉइंटमेंट देखा 27 तारिखआव हमका गभर्नर बाय मालाय माना हिनि सावो फियाबा जों मोजी अपॉइंटमेंट इथं मोजी अपॉइंटमेंट लिया जों गांगाय 24 तारिखआव जों जतनो चिने बुरि रंग साखलाय पाइबायखा जों गभर्नर ने और जों राजभवन अभियान पीसफुली बाबे जों अभियान खालायनाय रैली खालायनाय और कुनु देरा करो लायगला अमा हायकेना जों बुरि रंग तुबै फायका अमा हायकेना उबुंखा इंगा फियाबा जों और सेक्रेटारि बाय मालाय नांना हिनि थांमाने फियाबा जों सेक्रेटारि बाय मालाय लिया जोंनो गभर्नर बाय मालाय रिखा गभर्नर बाय मालाय खा बेलाखेनो खासरांखा बेलाखेनो हामबाय मारि ओचिनि गभर्नर नबो बयस बंजा जाखा बयस कतुति तिनि बिनि अपॉइंटमेंट करिफानो बसुं माय मालायखा बेलाखे हामबाय मालाय नाय बबनो साखा नंने अबनो साइमांखा नुखा नंने चिनि मेमोरेंडम न परिबनायखा परिमानि बिसिंति बबनो सावो नंने अब अलong टाइम नि नंने डिमांड नर बुरि रखलायका अब नंने अबनो आंगोसिका फियाबा आंगोसिफानो अब मुख्यमंत्री न 3-4 दिन नि परे बन रिंगिनाय कक सालायमानि बिसिंति नंग अब पाथक रहजाकनाय खलायजाकनाय हिनि सावो एंकाय ताबो खंगांगाय जों और बेलायखा वानावो जों और तो जों पॉजिटिव नंगि फैका फियाबा वाना मानि हिंगांगाय जिने अब लॉन्ग टाइम नि चिनि डिमांड और लॉन्ग टाइम नि डिमांड न जों नानानि गाति दाब्रानि गाति मामानि गाति नानानि गाति फुनुकजाक मांसे अरबो जों माना हिनो माने केपले थांगो तामंगांगाय तीनटा भाषा कमिशन गठन खायजाक अब तीनटा भाषा कमिशन अबनो चिनि 99% न जे रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि अब हायकाय साजाकफानो चिनो अब गोसावै दंगो पेंडिंग दंगो अंका आबने बागना जों किरिवो ताबो अबनो सानानि मुसंगो जदि अब राज्यपाल तो गसिका जों सायमान थांका फियाबा अरबो जदि मुख्यमंत्री एखाबा राज्य सरकार जदि चिने कक बरक रोमान स्क्रिप्ट न तुई नाय जदि राजनैतिक थंगांगांकाय जों बुरि रक्ताय आजुगै दंलायलिया अनेक राजनैतिक नुखा जों राजनैतिक बाय थंजांमां चिनि रोमान स्क्रिप्ट कक बरक न भाषा न तुई पर्यंत और खेला सिनेमिनि खेला थंका जों ताई आपन सह्य खायमांगला जदि आंदोलনের माध्यमे जदि संविधान पर्यंत संशोधन हंगांकाय जों आंदोलननि बिसिंतैनो कक बरक रोमान स्क्रिप्ट चालु मा खलायनाय आ जागावनो थानाय जों TWF अबंखा चिनि तिप्रामथा अबंखा महाराजानि संगठन जों पीसफुली बाबे न महाराजानो नासिगिनो जों तिनि पीसफुली बाबे जों आंदोलन खाय पाइका एबा आंदोलन बो सक्सेस अंखा फियाबा जों बुबाग्रानो अबनो जानकनाय बुबाग्रानो अबनो सानाय जों पीसफुली बाबे न खायका एबं राज्यपाल बायबो मालायका राज्यपाल बो जोंनो पॉजिटिव साका फियाबा अब ताबो राज्य सरकार नि थाने जदि अब रिया हंकाय साकलाय रिया हंकाय घोषणा खलाय हंकाय ककबर रोमान स्क्रिप्ट न घोषणा खाय रिया हंकाय चालु खायनानि बागै आफ्रो हंकाय जों ताई कबुनि जों आंदोलन बमाहाय पदक्षेप नाहाजाकनो आफ्रो राज्य सरकार नों कापिनाय जों तेबो आगरतला कापिरिनाय जों बोरै रक हामबाय